Hey yo, good morning everybody. खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनैनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामना दिनैनि बे ब्लगखौ जागायनोसै। आं दा फिल्डनि गेजेराव दंथ'यो, माने फिल्डनि गेजेराव मोनसे दंफां थाइजौ बिफां दङ बेयाव। आं दा बेयाव दंथ'यो मानोना बेयाव मोजां नेट नाङो आरोना, नेटवर्कआ मोजां। एयारटेलनियाबो मोजाङानो, ओमफ्राय जिअ'नाबो दा मोजां नांगासिनो। बेयाव आं दंथ'यो मानोना आं मोनसे फिल्म डाउनलड होगासिनो। बेखौनो आं माने डाउनलडखौ जाहोनो थाखाय, फुल जाहोनो थाखाय आरो थाब जाहोनो थाखाय बेयाव दंथ'यो। दा जाबाय फुंनि समा 7 रिंगासो जाबाय जानांगौ। ओमफ्राय दिनै जोबोद सान्दुं गोसा। नायनोसै माबोरै जायो बोथोरा आरो साना माबोरै थाङो दिनै नायनोसै न'। अब्ला दायो लोगो हमसिगोन। फुंनि ओंखामखौ दाबावैसो जाखांबाय, ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै दसे गामि थांसै आरोना। ओमफ्राय नायनोसै माबोरै जायो। आलु बाथोनजों फुंनि ओंखाम जाना फैबाय। ओमफ्राय दा गामिनि फिल्डआवनो दसे सेंग्राफोरजों थाहैनोसै आं। ओरैनो जास्ट थाहैनोसै, माथो खालामबाय थानो आरोना। दसे माने बार जाहैनोसै जनानै, बिसोरनि प्रेक्टिस खालामनायफोरखौ बा खारनायफोरखौ नायहैनोसै आरो। गामिनि फिल्डआव दसे सेंग्राफोरजों थाना फैबाय। ओमफ्राय दा जों गंसे न'खराव फैदों। गंसे न'खराव माने गारि गोदान बायदों। बे गारि गोदान दिनै गन'ना दंमोन। बे गन'नायावनो एसे ओरैनो बुटफोर जानो फैबाय आरोना सानैसो लोगोफोरा। ओमफ्राय आंबो फैबाय। ओमफ्राय दा आं लामाखौ एसे ओरैनो भिडिअखौ बानायनो थाखाय फैदो आरोना। बेनो जाहैबाय गारि गोदाना। बुटखौबो जाखांबाय, ओमफ्राय दसे थाना थांसै न'आव। नुबाय इमान गोथां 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 आरो अख्राबो निला निला निला, जेसेबां मोजां नुदों। गारि गोदान बायनायनि गन'नायाव माबा जाना फैबाय, बुजाना फैबाय स्कुला। खारनांगौरा नोंथां, बेसे खारख'? फिल्डआव दसे जिरायनानै दा न'आव फैफिनबाय। दा सानफुनि ओंखाम जानोसै, लोगोसे दसे उन्दुनो ओंखारदो। दुगैथ'वा, दा बेलासियाव बल गेलेनानै दुगैनांगोन ना, बेनिखायनो दुगैथ'ला। होमबा दा बेलासियाव लोगो हमसिगोन ना। दहाय आङो फिल्म डाउनलड खालामनाया बैयावनो खालामदोंमोन, नै दंफाङाव। आङो सानफुनि ओंखाम जाखांनानै रेस्ट लानो होन्दोंमोन, नाथाय आं रेस्ट लानाय जायासै, माने उन्दुनाय जायासै। माने आङो दहाय फुङाव डाउनलड खालामनाय फिल्मखौ नायजोब्बाय माने दहाय फुङावनो डाउनलड खालामनानै आं ओंखाम जानायनि सिगांनो, माने फुंनि ओंखाम जानायनि सिगांनो ससे नायदोंमोन। ओमफ्राय नायजोबा मुवानो आङो गामियाव ओंखारलांदोंमोन।
बेनि उनाव दा आङो जेब्ला गामिनिफ्राय न'आव फैयो अब्ला ओंखाम जाबाय सानफुनि ओंखाम जानानै फिल्म आद्रा थानायखौ नायजोब्बाय नायजोबनानै जा भिडिअ खालामदों आङो ब्लग बानायदों जा दिनै दहाय फुंनिफ्राय बेखौ आङो ससे एडिट खालामबाय खालामनानैनो माब्ला टाइम जालांखो बारा पात्ता मोनासै एबा थर मोनासै ओमफ्राय दा उन्दुनायानो जायासै आरोना उन्दुनाय जायैनि दा ओमफ्राय दसे आङो बाहेरखै ओंखारबोबाय बाहेरखै ओंखारनानै दा आं बे भिडिअखौ शुट खालामगासिनो दं ओमफ्राय दा बेखायनो आङो दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय मानोना दायो जेब्ला बल गेलेगोन अब्ला बल गेलेनाया हर जाखायो बा मोनाबिलि जाखायो जायनि थाखाय भिडिअ बानायनो हानाया हर जानाय नङा बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनगोन मोजां मोनोब्ला नोंथांमोना जि खालामनो गोसो खालामदो अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय